guys, good morning from Sibsagar. Guys, नै रुमा बया जाबोर जाखाबाय मा होननो उपाय गैया ओमफ्राय ओंखारजोब्बाय जोङो ओमफ्राय जों दा शिबसागरखौ एसे मोननैसो जायगा नायनोसै माने याव कोविडनि थाखाय बन्द जाथ'दों जानुवारिफोरनिफ्रायसो खुलिगोन खोमा खुलिबाथाय ओमफ्राय थेवबो जोङो बाहेरनिफ्रायनो जि हायो बेखिनिखौनो नायलांसै ओमफ्राय दिनै जों मोनहैनोसै जनाय थ' बिदिबा गाइस बाहेराव लोगो मोनसिगोन स' गाइस नै शिबसागर टाउन आरोना ओमफ्राय जों थानाय हटेला नैमोन हटेल आर्यान नोंथांमोना नायनो हागोन आं बाहेरनिफ्राय देखायनि नै गाइस जों बेवहायनो थादोंमोन हटेल आर्यान ओमफ्राय नै दादाया जोंनि साइडनिनो जायो दादाया जोंखौ बिराद हेल्प खालामबाय माने दादायाबो बाय हाता सारियालिनिनो माने जोंनि साइडनिनो खाथिनिनो ओमफ्राय दादाखौ ভাল লাগিল দাদা লগ পাম আৰু দে स' गाइस जों दा फाइनालि हटेलनिफ्राय ओंखारबोबाय आरोना ओमफ्राय धुबुरी जगन्नाथ मन्दिरसिम थांग्रोनो प्लेन खालामदो ओमफ्राय बेनि उननिफ्राय गाइस डिब्रुगड़निफ्राय डाइरेक्ट जनाय नै साहा बागान माने इथिंबो साहा बागाना माने आपार आसाम साइडथिंथ' साहा बागाना फेमासखा खिन्थु इथिंजायनिया साहा बागाना माने स्टाइला हिटसिन आरोना माने ओरै गाहाय गोजौ नैखिनियाव समान देसुन ओइ मैया जोङो मोनबोनाया माबानिफ्राय तेजपुरनिफ्राय पाहाराव बानायनाय ना गित नुयो आरोना गाइस बरियानो मामोन गोबां मिथिया जायगानि लामायाव बानुयो नालाय तो गाइस हम लोग ने अभी यहाँ पे रोटी खा लिया है बहुत ही टेस्टी था तो इस जगह का नाम मोरन है दिस इज मोरन गाइस वी आर गोइंग टुवर्ड्स नाउ डिब्रूगढ़ उसके बाद डिब्रूगढ़ में थोड़ा सा बाइक को थाव लगायगोन गाइस ट्रेनाव थाव ओमफ्राय बेनिफ्राय नायम जोङो होख्खावलांसै बगिबिल नोंथांमोना नैथिंजाय थांनानै नुसिगोन एबार बगिबिल बैलून लगे बैलून बोल से तो मेट्रो वाली हमें जाने दीजिए तो गाइस बया माने जाम जादों ओंखायनो दसे थाथ' स' गाइस नै जों मायबा मायबि मोनफैलायबाय टेन्टार बुस्थु माबा गोलाव लावनो खात्रा बे नै इथिं माबा थाङोलै ओइयो लेरगारि जुग होननाया थाङो इथिं ओमफ्राय नैथिं लामाया जाथ'वाखै आरो ओंखायनो गारिया इथिंसो थाङो ओंखायनो जोङो नैयाव एसे फट' साफायलांसै आरोना नोंथांमोननोबो देखायनो हाबायनो गाइस बरिया हिटखा स' गाइस जोङो दा माबा मोनफैबाय आरोना डिब्रुगड़ थांग्रा लामा नैथिं डिब्रुगड़ टाउनखौ मोनो ओमफ्राय जों खिन्थु डिब्रुगड़ टाउनाव हाबथ'लायला दे जोङो डाइरेक्ट थांखानोसै ओइ तिनिआलि मोनसे मोनो तिनिआलिनिफ्राय ओइथिं थांबाथाय मोनसिगोन आरो ओमफ्राय जोंनियाव माबा सोंनो फैदोंमोन चेन लिउक ओमफ्राय जानाय नङा होनदों बया गारिलै गारिनि बया भिर रेस्टुरेंट so guys जोङो नै थांबानो मोनसिगोन आरोना बगिबिलनिफ्राय मात्र 11 किल'मिटारल'सै स' बारा गोजान गैला नोंथांमोना धैर्य हक नोंथांमोना दिनै नुनो मोनगोन
Boggyville Bridge. So guys, bidiब्ला नायबाय थादो दसे टाइम नोंथांनि सिगाङाव आं नै guys बर्डआव नाय to Boggyville Bridge 11 kilometer. Only 11 kilometer left for Boggyville Bridge. Nejar kuya जाजोबदों आरोना guys दैमानि खफ' ना मा होनो दैमानि खफ' ना मा होनो इयो जाजोबदों आरोना ओमफ्राय नो गुफुर बोरैबा खुया खुनाय रखम जाजोबदों जायगायानो ओमफ्राय टलगेट खोमा टलगेटआनो थांना दिनैसो नुफेरदों आरोना इमान माने स्लिम साफा ओमफ्राय इदि भिउआबो हिटखा गोजौ मा होनबावनो आरो ओमफ्राय इनो नाय गाइस नुवाखैबो जानो हागौ माने गोजानावसो दं नायसे मैसो माखासे माने इयाव गाइस जोङो दा इथिं थांबाय थाबानो बगिबिल मोनसिगोन ओइ गाइस नोंथांमोना नुदोंना नुवाखै मिथिया नुदो दे नै आं जुम खालामना देखायदो देन्जार बुरजा मैसो आरोना आरो लामाखौ नाय गाइस लामाखौ खात्रा बया हिटखायनो ब्लां गुवार स्लिम एकदमबारे इसे थान्दा आरोना जायगायाबो ओरै So guys, नोंथांमोना मेगन खोमा गन्थं फोजोबनानै गासैबो नायदो गाइस नै बेनो जाबाय बगिबिल दलं नोंथांमोना नुगासिनो हेपि राइडार फ्रेम चेनेलाव बगिबिल दलं भइसआ माबायदि फैदों आं मिथिला खिन्थु ख्राव होनदो गाइस नै जाबाय बगिबिल दलं लाइफआव फार्स्ट टाइम आरोना गाइस नै नोंथांमोना ब्रह्मपुत्र दैमा नायनोबा नै गाइस नै साइडनि भिउखौबो नायनोबा डेन्जार हिटखा गाइस नै वाव मार हिट मा होनो आरोना ओइफोराव दुगैनो मोनबाबा ओइ सिङाव थांजायो खोमा थांजायो सिङाव जों थांथ'ला थेवबो दंबावोसो आरो एख'आनो जायाखै नै स्टार्टिंल'सो ओमफ्राय जोंनिया बाइकआ बया हिट नुदो ब्रह्मपुत्र दैमा बियो ओमफ्राय बेनि सायाव दोङो बगिबिल Guys, finally जोङो सलाय नै जोबसिगोन आरोना एसेल'सै माने बाख्लायनायसै इयो गैलानो खिन्थु डेन्जार आरोना माने डेन्जार आरोना माने गारिखौनो बुख्लेंजोबखायो ओरैबायदि स्पिड बार दोङो माने मा होनबावनो आरोना सोरबाफोर बारदो बुख्लें जानाय एक्सपिरियेन्स लानो लुगैदोंबा फाइयाव लाफाय So guys, जोङो बगिबिल ब्रिजखौ बारनानै ओमफ्राय जोंनि थाखाय नै ब्रमोना नेनानै दंमोन आरोना सासे इन्ट्रडाक्सन होदो गावबा गावनि सानसु बसुमतारी बिनि नाम ब्र' औ बिनिनो दे ब्र' मेरा नाम नानु तो है बोलो भाई आंना महेश्वर बसुमतारी सिमेन्ट सापर्ट ने नै गासिबो ब्रमोना जोंखौ नेबायदोंमोन दहायनिफ्रायनो ओमफ्राय नै दा जों ब्रह्मनजों थांसै आरोना आग बारायनोसै ब्रह्मनजोंनो ओमफ्राय ब्रह्मना आर'नाइबो होबाय ब्रह्मननिसिम साबायखर थाबाय स' गाइस जोंखौ नैयाव सिमेन्ट सापरि ना मा होनो बिनि माने बिनिनो आरोना लकेलनि ब्रमोन सानैसो लोगो माने आग बारायनो फैदोंमोन आरो जोंखौ गावसोरनिसिम ओमफ्राय दा नै ब्रह्मनजोंनो जोङो थांफासिगोन ओमफ्राय दिनैथ' बेरायनाय जाखानाय नंला जों दिनै ओरैनो रेस्ट लायसिगोन गाबोन बेरायसिगोन ओमफ्राय नायबावनोसै खैदिन थानाय जायो खैदिन मानाय जायो
फंबाय फैनानै नोंसोरनियाव ओइ गाहायथिंजाय इनफर्मनि गासैबो लोगो आरो एसे एक्सपिरियेन्स लानांसै दा मिथियाना माथि मा जागा जोङो ओमफ्राय ओइ सोरबो मोना माने आंखौ लायो थांदों आदान लोगोफोरा ओमफ्राय आंजो नै आंनि लोगो फैफादो इयो नै फ्रेन्ड ओमफ्राय नै ब्र'नो वेलकाम जानाय गासैबो लोगो मोननानै गोजोननाय थाबाय नोंथांमोना बेयाव फैनायाव ओरैबायदि अननाय दोना जोंखौ माने जोंबो फार्स्ट टाइम खाबि जायगायाव फैनाया 5 घन्टा जाबाय नोंसोरखौ नेले मोजांनि बाथ्रा उपाय गैला जोंनियाव फैसा गैया दे ब्र'मोन हामा मोना दे 1 2 3 जय बरारने ओके आरो खेबसे जय बरारने ओके नादे आं kamu oke guys दिखानो नामा Bro, sakan nama Maya. Jun Kareng. Jun Kareng. Zona yang geli. So guys, जोङो दा जनायनि जुन कारेंआव मोनफैबाय आरो ना ओमफ्राय जोङो ओमफ्राय थानाय जायगायाव जागोन ना बेसे गोजान जोङो जिकुनु बे जायगायावनो थागोन आरो दिनै थानोसै ओमफ्राय दा हराव थानोसै मा प्लेन जायो ओमफ्राय ब्र डायलगखौ दिसुन आरो दिसुन दे कौन सा डायलॉग इंग्लिश में करा नहीं कौन सा डायलॉग कौन सा डायलॉग को ये फोटो जो फोटो लिया था ना नहीं 1 2 3 आदि माइक की फ्री अभी आसामीज बोलने से हमको पीटेगा ना बोलो ना अभी ये सोशल मीडिया में देगा so guys नै दा जोङो माने जायगाखौ जों So guys, नै दा जों जेराव थानो नागिरदों बे जायगाथिं थांनाय लामाया डेन्जार आरोना guys नोंथांमोना नुखादों माबायदि एकदमबारे धुला गोजा buat धुला guys buat धुला लामायाबो दोननो नाङा आरोना माने लामाया डेन्जारखा so guys आंनिया माने केमेरानि चार्जआ बारा गैला जोबसिगोन ओंखायनो जोबनायनि सिगां नोंथांमोनखौ बाय होनानै दोननोसै आरोना जों दिनै जनायाव थानोसै ओमफ्राय गाबोनो जि हायो एक्सप्लर खालामनोसै ओमफ्राय सबनाया गगामुख थांनोबो हानाय ओमफ्राय आरो थाबावनोबो हानाय जेबो माने गेरेन्टि गैथ'आ आरोना दे बिदिब्ला गाइस दिनै धुला बाला लामाजों नोंथांमोनखौ बिदाय होबाय थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गाइस दे बिदिब्ला टाटा बाय बाय So guys, जोङो दा एमबि गावरिमा उनाव सफैबाय ओमफ्राय बिथांमोनखौ बिसोरो बरायनो नागिरदों नै बिथांखौ बरायसिगोन नामा Thank you दे लोगोफोर दे खानसे आंदो बहुत टाइम स्पेन्ड खालामबाय दिनै आरो टाइम स्पेन्ड खालामबावगोन दिनै गावरिमाया जागा नायनो थाखाय थेंक इउ गावरिमा एमबि गावरिमा ब्लग Yes. नै गाइस नै इनियाबो माने गावरिमायाबो चेनेल दङ एमबि गावरिमा ब्लग होननानै आङो उनाव मोजां सिनायथि होगोन दे आङो दिनै सलायला ओमफ्राय दा जोङो न'आव हाबसिगोन सानाव ओमफ्राय माबा वेलकामबो खालामबावलायनो वेलकाम खालामजानोसै नों खालामदो Thank you, thank you. Ayo, advance masuk. Thank you. Welcome. Deh. खुलुमफां नाङा आखौ आर'नाइ सोनानै Oh. Zaiknya apa rasa sampai बिथांखौबो गोबां मोजां नांबाय दिनै थेमाजि हाबबाय जागोन
थेंक इउ जायखिजाया धेमाजिया बायदिनि धेमाजियाव बहुत नायनो लागा जागा दोङो जोबोर गोजोनना फैनानै जोङो मोजां एकदमबारे मोजां मा बुंनो आरो थान्दा थान्दा थेंक इउ दे गावदे मा मोजां मोनदों माने थेंक इउ सिस दे नै सोरब्रमोन आरो बड'लेण्ड बुब्लि रादाबनिफ्राय फैदो माने इयाव लागै दोनफैथारबाय आरो ना बा गासिनोबो थेंक इउ सो माच दे निउस ना नोंसोरना नोंसोर दोनफैथारबाय खिन्थु ना लांफिनदो दोनफैदो नालाय गाबोन फुङाव नोंसोर दिनै थायो जेब्ला बिदिखौ दोननो हाया आङो अ इदिबाथ' दानो लोगो बानानै लानो थांगोन